रंगियानि गुरखुसि पश्चिम सिथारायाव आजिरा मोननाय फोरोंगिरि खगेन बर'खौ रंगिया बड' मिडियाम हायर सेकेन्डारि स्कुलाव बिदाय होनाय फोरबो खुंदों। लोगोसे बिदाय फोरबो जोबनाय लोगो लोगो खगेन बर'नि खान्थियारि बिदाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै आजिरा मोननाय फोरोंगिरि खगेन बर'नि नखराव बराय बिजाब बेखेवनाय हाबाफारि लादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खगेन बर'आ 1991 मायथाइनि 19 नभेम्बर खालारनिफ्राय रंगियानि गुरखुसि पश्चिम सिथारायाव थानाय रंगिया बड' मिडियाम हायर सेकेन्डारि स्कुलाव आयदा फोरोंगिरि महरै गावनि बिबानखौ रुजुनजेनो। फोरोंगिरि बिबान लाजेननानै खामानि मावनायनिफ्राय आजिरा मोनजासिमाव 33 बोसोर 11 सान आगान होनायनि उनाव दिनै 27 डिसेम्बराव फरायसालिनिफ्राय खगेन बर'खौ बिदाय होनाय फोरबो खुङो। मोगथाङारि सुबुं खगेन्द्र बर' बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि थरेन बर' बिथाङा। लोगोसे बाहागो लाबावदों BKWSनि मावफुं सोद्रोमा प्रणब बर', समाज सिबियारि धनि चन्द्र बर', रंगिया जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मदन बर', लेङाइ आफादगिरि मुकुट प्रसाद बर', बर' थुनलाइ आफादनि बोसोनगिरि लखिधर बर' लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारिफोरा बाहागो लादों। बिदाय फोरबोआव जे नोंथाङा बाहागो लाफैनानै गांसे बिजाब बेखेवबाय, बे समाव मा बुंनो सानो? जोबोर गोजोनथाव बाथ्रा। जोंहा बे पश्चिम सिथारा गामिनि मानव गेदेर सासे फोरोंगिरि, गाहाम फोरोंगिरि खगेन्द्र बर'आ बिथाङा आजिरा मोननाय लोगो लोगो, फोरोंगिरि हिसाबै आजिरा मोननाय लोगो लोगो बिथांनि जिथुनाखि जिउ सानस्रि बेनि सायाव नोजोर होनानै बे ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे बे ओनसोलनि जायफोरनिखि अनसायगिरिफोर दङ, न'खरनि गासिबो जाथि खुरमा लोगो नांनानै मोनसे गोसोखां बिसम्बि बेयाव सेबखांदों। आरो बेवहाय आं आसा लाखिदों आरो नुनायाव जों नुनो मोनदों जे खगेन्द्र बर'नि जिथु जिउ सानस्रि बे गासैबो बेरखांजोबदों। न'खरनि मानसिफ्राबो माखासे खोथाखौ बेवहाय लिरदों आरो समाजनि जायफोरनिखि बिथांजों लोब्बा दंमोन बिथांमोनहाबो मोजाङैनो गुवारै बिथांनि जिउ खौरां, बिथांनि थांखि, जिउ सानस्रिनि सोमोन्दै लिरदों। आरो आं सानो जे सासे मानसिया बबेबा मोनसे अफिस बा बबेबा मोनसे फरायसालिनिफ्राय आजिरा मोननायाव बेबायदि सासे मानसिखौ आजिरा मोननाय मानसिखौ बेबायदि सन्मान होनाय, बिदि मान होनाया जोंनि समाजाव खुब खम। आरो बेबायदि माबाखौ जों नुनो मोनाखैमोन। खिन्थु खगेन्द्र बर'नि बे बेलायाव आं जोबोर गोजोननाय मोनदों। बेवहाय गोबां अनसायगिरि, रायजो राजा, फरायसा, फोरोंगिरि आरो समाज सिबियारि बिथांमोनहा बेवहाय बाहागो लाफैदों। बेयो मोनसे इयुन जोलैनि थाखाय बियो बिराद मोनसे मेसेज, गुड मेसेज जागोन। बियो सासे मानसिया मोजां समाजनि मोजां खामानि मावोबा, राव थुनलाइ हारिमुनि सायाव खामानि मावोबा गमामायै सन्मानखौ मोनमारो। आरो बे सन्मानखौ गोजोर होनो थाखाय, बे सन्मानखौ लाखिनो थाखाय जोङो बयबो साननो गोनां दङ। दिनै दानि ग्लबेलाइज मुगायाव इनफरमेसन टेक्न'लजियाव मानसिया मेकानिजम बायदि जाबाय। मानसिफ्रा दोरोथाय मुगाजों खारदों आरो गोबां सेल्फ सेन्टार, जायखौ होननानै बुंदों व्यक्तिकेन्द्रिक, बेबायदि जादों। बेबायदि जानो नाङा। जोङो अनलायनायनि गेजेरजों, जोङो सन्मान होलायनायनि गेजेरजों जोङो जेरेखम खगेन्द्र बर'खौ दिनै गावनि न'आवनो बरायबाय आरो बिथाङाबो जा हागौ रायजो राजाफोरखौ जाहोदों, लोंहोदों, अनसायदों। बेबायदि जानांगौ। आरो इयुनाव आङो बे रोखोम जोङो माखासे राहा लायोबा जों हयथ' समाजाव गोग्गो सासे मानसि हिसाबै थांनानै थागोन होननानै आं सानो। दिनैनि बिदायाथ' आं थांनाय नभेम्बर दाननि 3 खालाराव मोनदों। नाथाय फरायसालिया दिनै आंनि बिजाब बेखेवनाय हाबाफारि लादों नालाय
बे सानजों लोब्बा लाखिना दिनै फरायसालिया बिदाय होबाय बिदाय सोदोबखौथ' मिथिखानो बयबो बे मोनसे दुखुनांथावना जिउनि एसेबांबा सम फरायसाफोरजों थानानै बा समाजजों थानानै फोरोंगिरिफोरजों थानानै जाखिनि माने रंजानाय मिनिनाय बा दुखु बे सात जालाफोरखौ सानसेयावनो फोजोबनाया एसे गोब्राब खोथा आरो दिनै आं बे माने टिभिनि मोखाङाव बुंनायाबो गोब्राब खोथा जियानो जादों मानो आंनि साननाय मोनसे दङमोन जे फरायसाफोरा आसलते जुदि फरायोब्ला हायो एबा कुनु खामानियानो रोङि खामानि नङा बेखौ नाजानाय नांगौ आंनि जिउआव बेखौबो गोबां गेदेर गेदेर सुबुंनि माने थुलुंगाफोरखौ मोननानै आं मावनो नाजादों आरो जाखिनिखौ हयथ' आं दिनैसिम हायाखै आरो बेखौ इयुनफ्राव आं मावनो थाखाय नाजागोन आरो बेनि थाखाय आं माने गोरों गोरों सुबुंफोरजों आं सदाय माने माबायाव थाखायो लोगोसे थाफायो बेखिनिखौनो आं बुंदों लोगोसे माने गोदो माने सानबाय थादोंमोन आरो जे आं आजिरा समाव माने गांसे बिजाब सेबखांगोन आरो बेवहाय आंनि सोमोन्दै आंखौ जाफोरा सुबुङा मिथिगो एबा मोजां मोनो आंनि सोमोन्दै एफा एनै लिरगोन आरो बेखौ आं समाजै बेखावगोन आरो बेखौ एसे राननानै होगोन होनना सानदोंमोन आरो बे दिनै जेसेबां मोजाङानो जायाबा गाज्रियानो जाया मानो मोनसे मोगथां महर मोनबाय आरो बेखौ मोगथां महर जाफुंनो होनो हानायनि थाखाय आं जोबोद खुसि आरो दा आंहा जोबथारनायाव जाखिनि सुबुङा बे आंनि न'खराव फैदों आंखौ दोननो एबा खबर लानो बिथांमोनखौ जुदि आं जिखिनि माने अननायनि मोनसे खाजानि बेबस्था खालामदो बेखौ जुदि बयखौबो जाहोनो हरनो हायोबा आं निस्सय माने देरहाबाय होननानै आं गावखौनो गोजोनगोन आरो बेसेबां मायथाइयाव नोंथाङा फोरोंगिरि महरै हाबा मावदों आंथ' फोरोंगिरिया जेब्लानोखि आं PUC आनजाद होदोंमोन फाइनेल 85 मायथाइयाव अब्लानो माने न' जबाय थानायाव SMDCआ साइन्स टिचार गैया जाबा आंखौ लिंना लाना थांदोंमोन आरो बे समनिफ्रायनो मावै मावै माने फरायनायखौ माने फरायनायनि गेजेरजों फोरोंबायबो थादों फरायबायबो थादों बेनिफ्राय 91आवसो आंनि साख्रिया जादों 85नि 91आवसो जादों रेगुलार गतिके 33 years 11 days दाखालि नभेम्बरनि 30 खालार खालि आंहा जोबदो आरो बेनि सिगां 6 बोसोर सामथिं आं बिना बेथनाव खामानि मावदोंमोन आरो बेनि गेजेराव गोबां आपस एन्ड डाउन दङ माने जेब्लानोखि साख्रिया जाबाय अबा समाव माने प्रभिन्सियेलाइज आरो पारमिसननि थाखायथ' साइन्स टिचारनि गोनांथिया कम्पालसरिमोन खिन्थु जेब्लानोखि साख्रिया जादों होमबा समाव खुनु नमखौ नायाबालानो सिनियर बेसिसआव टिचार लानायाव आंनि पस्टआ द्रप जानानै थांदोंमोन बेयावबो आं हाइकर्ट खालामनानैसो सा 16 जों फोरोंगिरिफ्रा हाइकर्ट खालामनानै बे माने जोंनि पस्टखौ मोननो हादों आरो बै जि समनिफ्राय जादों 19 नभेम्बरनिफ्रायनो जोंनि साख्रिखौ रेगुलार खालामनाय जादों नोंथांनि फिउचाराव दा न'खराव आंहा बिजि दोङो फिसाइ दोङो बेनिफ्राय फंबाय दोङो फंबायनि फिसा खानै दोङो आरो खैनाफोर दोङो आरो दासान्दि आंनि आफा बोराया दङ जों एखेलागे आं सानै फिसाजो सासे आरो फिसाला सासे सासेया 3rd सेमिस्टार होनानै दोङो माबा आर्ट्सआवनो इंराजियाव मेजर लानानै खालामदों बाखि क्लास 8आव उन्दैथार बेनो आरो